दानिफ्रायनो ओरै दाजाबलायोबा मा जागोन हा बेफोरखौ बिमा बिफानो एक्सन लानांगोन गिबियावनो गासै नायगिरि बिथांमोनखौ खनसे बे आंनि लावदुम अफिसियेल चेनेलाव बरायहरनाय थाबाय लोगोफोर दिनै आङो मोनसे टपिक लाना फैदों आरोना नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासेनो नायलांबानो जाबाय जों सिगांनिफ्रायनो बुंबाय थाखादोंमोन आरोना फेसबुक जा जिखुनु माबा मेसेन्जार जा जिखुनु माने बेफोरबायदि माने गेदेरफ्रा जेनेबा हमना ला बिफा बैसोनि बा बिमा बैसोनिफ्रा सेक्स रिलेटेड भिडिअ बानायनाय भाइरेल भिडिअफोरखौ गार होनना बुंदों सिगांनिफ्रायनो जों बुंखाबाय थादोंमोन दा नुबाय बै उन्दै फिसा गथ'फोरा माबायदि भिडिअ बानायदो बे भिडिअखौ आं खोन्थाना होनोसै भिडिअखौ नायलांबानो जाबाय बिसोर गथ'फोरा सोरनि फिसा सोरनि फिसाजो जों जेबो सिनायनो हायाखै आरो लोगोसेयै भिडिअखौ रेकर्ड खालामदों रेकर्ड खालामनाय लोगोसेयै जेनेबा सानदो बाथाबलायदों नालाय बे बाथाबनायाव आखौ गाजाबबावदोसो आरो केमेरा गोनां बेफोरबायदि गथ'आ दा एसे इदि समनिफ्रायनो गथ'फ्रा ओरैबायदि सेक्सनि रिलेटेड भिडिअ बानायोब्ला मा जाबावो बिसोरनि फरायनाय थानायफोरा मा जागोन बिमाफोरा बेफोरखौ एक्सन लानांगौ गामिनि मानसिफ्रा एक्सन लानांगौ जों सिगांनिफ्रायनो बुंबाय थाखादोंमोन फेसबुकफ्राव भाइरेल भिडिअ खालामनाङा बिमा बिफा बैसोनिफोरा सेक्स रिलेटेड भिडिअ बानायनाङा होनना बुंदोंमोन बैफोर भिडिअखौ नुनानै बैफोर जाजोब्बाय आरो बैफोर जाजोब्बाय आरो आं बेखौनो बुङो सोरनि फिसाजोमोन सोरनि फिसालामोन बिसोरखौ माने एसे साइन्टिफिक खालामना बिसार खालाम बा बिसार खालामबा जों बुंनो थाङा नोंसोर मा मिलायबानो जाबाय जेनेबा बेफोरबायदि उन्दै बैसोआवनो बेफोरबायदि सेक्सनि भिडिअ बानायबाय थायोब्ला बा बानायोब्ला मा जागोन ससियेल मिडियायाव खुला भिडिअ बानायबाय जेला हाग्रायाव थाखुमानानै न' सिङाव थानानै मा सेक्स रिलेटेड बानायनांगौ बिराद आनलिगेल जाखाथारदों आरो मुभि बानायनो हासिगोन आरो बिसोर माने बिसोर मुभि बानायनो हासिगोन आरो बेखौ माने जोङो माने नुना माने ससियेल मिडियायाव नुयोब्ला बिराद गाज्रि जायो बिदिनो बांसिन गथ'फोर थायो देरखौनो 10 बोसोर 15 बोसोर गथ'फोर थायो बैसोर नुबा सेस जालायगोन आरो बेफोरखौ एक्सन लायाबा डाइरेक्टखा आरो गासैबो नुखाजोब्बाय नालाय बै गथ'फोराबो माने माबा जागोन आरो बेखौ एक्सन लानानै माबा खालामनो हायोब्लासो बैसोरो माने नुगोन जिखुनु माने अडियेन्सफोरा मबाइलखौथ' गेदेर उन्दै मानसि नायो नालाय बैसोर नुयोब्लासो माने बिदि खालामबा बुजायोलै बिदि खालामबा मा जायोलै होननासो माने बिदिबासो बद जागोन आरो लोगोफोरा भिडिअखौ होनागोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय भिडिअखौ नायना बोरै मोनखो लोगोफोर आं मोनसे सोंदो भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो एक्सन लानाङा इमान उन्दै गथ'आ बिदि सेक्स रिलेटेड भिडिअ बानायोब्ला मा जागोन थासारिया मा जागोन इमान उन्दैयावनो लेखा गारनानै हाबा जायोबा सेक्स बानायोब्ला मा संसार जागोन 18 बोसोरानो जायाखै 15 बोसोरानो जायाखै दानिफ्रायनो ओरै दाजाबलायोबा मा जागोन हा बेफोरखौ बिमा बिफानो एक्सन लानांगोन ससियेल मिडिया लासिंसिं दानिफ्राय बिदि भिडिअ लाबोनो हायोबालाय मा खालामनो फरायनायखौ बाद दोन एकदम हमना फोथाराव हालेवनो हो आसुथुलि हेवनो हो हौवा हिन्जाव थिगसे खालामनो हो फरायनायथ' गुन्दै गैखालाय सोरो बे केमेरामेनाबो एकदमबारे भिडिअखौ खालामनायखौ डिलिट खालामना होनांगौ ना एकदम गाथाब बावनासो होदो आरो ओरैबायदि आरो बिदि जायोब्लालाय बोरै जानो बिमा बिफायाबो दाबायदिनो आजिखालि गथ'फोरा एकदम मबाइल नङाबानो जाला लेखा फरायनाय माने मबाइल नङाबानो जाला आजिखालिनि दिनाव ओरैबायदि फेसबुकफोराव एकदम टुइटारफोराव हमना ला इन्सटाग्रामफोराव जेनेबा मेसेन्जारफोराव नायबानो एकदम भाइरेल भिडिअ नङाबानो आजिखालि भिउ फैला आजिखालि बेफोरबायदि माने सेक्सनि रिलेटेड भिडिअ बानायाबानो भिउ फैला नों जारखि जिमान मोजां कन्टेन्ट लाबो जिबनाव भिउ फैया आरो बैफोरखौनो आं बुंनो थाङो जेनेबा बिमा बिफामोना हाजासे फेसबुकाव गेलेबाय हाजासे फेसबुकाव मेसेज गेलेबाय सोरबा कमेन्ट गेलेबाय सोरखौबा माबा लाइक खालामबाय सोरखौबा माबा रिप्लाइ होबाय होनानै जिथाय मेङोब्ला मबाइलखौ खरथ' दलद दोना उन्दुलांसिगोन आरो बिमामोना बे मा जासिगोन दा गथ'आथ' लकखौ बोरै खेवो डाटाखौ बोरै माबायोथ' मिथिजोबखायोना बिमा बिफाया आराम उनाव थासिगोन गथ'फोरासो अनलाइन गेलेबाय हरनि 10टा 11टा 12टा जासिगोन बिमामोना माने पात्तायानो गैला आंनि बुंनाया नंगौ नङा नायबानो जाबाय हरनि गेजेराव सोरनावबा नोङो गामियावनो मबाइल नाम्बार लाना फुथुमनानै लाय गथ'सो हमो बिमा बिफाया सेवलांबाय उन्दुनाया
थाबैनो एक्सन लानांगोन बा एक्सन माने एसे नायना एक्सन लाबानो जाबाय जेनेबा उन्दै उन्दै गथ'सो नालाय बुंनायफोरावबो मोजां सोरबा समजायनाय बुजायनायदोबो सोरबा सिदा जायो नालाय बिदि माने बुग्लुं बुग्ला खालामलायना आरो जेनेबा एसे माबाना होबानो जाबाय बुजिस्लाबि गथ'फोर नालाय जायो आरो बोरैबा जाफ्लांबाय जानो हागौ खिन्थु एसे बुजायना दोनबानो जाबाय आरो लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै सोरबाफोर मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ स्किप खालामालासे नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामना होबानो जाबाय लोगोसे कमेन्ट खालामना होबानो जाबाय आङो रिप्लाय होफिनगोन लोगोसे सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोसे भिडिअखौ शेयार खालामलायना दे इमान इम्पर्टेन्ट भिडिअ नङा नालाय दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरोना लोगोफोर जोबनायाव आं बेखौनो बुंनो सानोखि बर' हारि जिउ गोलाव जाथों।